खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै। आसामनि 1,08,998 फरायसालियाव ओंखाम संग्रा रान्दोनि हान्जाया फिन रागा जोंखांनायखौ नुनो मोन्दों। फैगौ 10 फेब्रुआरियाव गुवाहाटी खानापारानिफ्राय लानानै जालुकबारिसिम रिलि खालामगोन आसामनि 1,18,998 रान्दोनिफोरा। मख'नो गोनांदि आसामनि रान्दोनिफोरा दानफायाव मात्र 1,000 रांल' मोनो आरो बे रांआबो कन्टिनिउ जाया होनना मिथिनो मोन्दों। रान्दोनिफोरनि दाबिखौ माब्ला सुफुंगोन आसामनि मरमर मामाया? न'आव जिरायनानै थानाय आइजोफोरनो अरुण'दय आसनि होदों मामाया। लाख लाख स्किम खालामदों न'आव जिरायनानै थानाय आइजोफोरनो आरोबाव होनो थांगासिनो 10,000 फ्रियावनो। नाथाय जोंखौ मरमर मामाया मानो बिमा बाथुलनि बायदि नायखो? थगायसुला कुम्भकर्ण मामाया सोंलु दैखांदों आसामनि रान्दोनिफोरा। थांनाय 22 जानुवारियाव आयुध्यायाव राम मन्दिरनि इन'ग्रेशनआ जानानै थांबाय। नाथाय मध्य प्रदेशनि जमुआ होननाय जायगायाव माखासे सुबुंफोरा जमुआनि गंसे गिर्जा न'आव रामनि फिरफिलाखौ क्रुसनि सायाव गाखोनानै खानाय बे भिडिअ'आ गासै भारतआवनो भाइरेल जाबाय। बे जाथायनि हेंथायै भारतनि गोबां रिलिजियास सुबुंफोरा ससियेल मिडिया इउटुब फेसबुक टुइटारफोराव सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। एक्टर प्रकाश राजआबो रिएक्सन होनायखौ नुनो मोन्दों आरो गोबां रिलिजियास सुबुंफोरा बुंदों बे खामानिया ख्रिस्टियानफोरखौ नासयनाय जादों आरो हिन्दु धोरोमखौ गिदिर बदनाम खालामदों, रामखौ बदनाम खालामदों। फारसेथिं रामखौ वेलकाम खालामदों, नाथाय फारसेथिं रामनि मुंखौ लानानै गुबुन धोरोमखौ नासयनाया बे हान्जाया रामनि हान्जा जानो हाया होनना रिलिजियास सुबुंफोरा बुंनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेनो जाथायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ आयेन बायदियै ग्रेप्तार खालामदों होननानैबो मिथिनो मोन्दों। बिटिआरनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ 41 गामि सोसनबाय। आरोबाव थाबैनो 19 गामिफोर बिटिआरआव सोसनजानो थांगासिनो दं होनना बुंदों मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बबे बबे गामिया सोसनजागोन 19 गामिफोरा? मन्त्रि इउजि ब्रह्मआ बुंदों दि माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालामनानै एबा फिसा फिसा गामिफोरखौ गिदिर गिदिर गामिजों सरजाबफानानै बिटिआरआव सोनाय जागोन आरो आद्रा थानाय गामिफोरखौ लासैनो सोलांगोन आरो देनां सनितपुरावबो बियाब जागोन, कनस्टिटिउन्सि जागोन होनना बुंदों इउजि ब्रह्मआ। बबे बबे गामिफोरा सोसनजागोन सेकेन्ड फेजआव जेब्ला सोसननाय खामानिया जागोन अब्ला मिथिसिगोन। फैगौ 27 जानुवारियाव एबसुआ क'क्राझारनि ग्रिनफिल्डआव बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बे गोजोन गोरोबथा सान फालिनायाव क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला मोननै जिल्लाजों लोगोसेयै खुंगोन आरो बे गोजोन गोरोबथा सानाव एकर्डनि सिगनेटरिसफोरखौ हांख्रायनाय जादों आरो गुबुन जिल्लाफोरखौबो सिगनेटरिफोरखौ लाफानानै फालिनो खावलायदों मिरु एबसुनि नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बे गोजोन गोरोबथा सान फालिनायाव रायजो राजा आरो गासैबो दैदेनगिरिफोरा रंजा बाजायै फालिनो हागोन ने? गोबाङा रंजा बाजा फालिनो हागोन आरो गोबाङा हानाय नङा। मानोना बिटिआर एकर्डनि गासैबो सिगनेटरिफोरा बाहागो लाजोबनो हाया। बर' हारिया गोजोन गोरोबथानि उनावबो जों खौसे जानांगौमोन, नाथाय दिनैसिम बर'आ गावस्रानानै दं। मानो? फै जों खोनासंनि जायफोरा बे गोजोन गोरोबथा सानाव रंजानानै बाहागो लानो हाया बिथांमोना मा फोरमायदों। उइद्र' खालामनानै होआखै। दिनै केस गानांगौनि थाखाय कयेकजना सासे सानैया थाइसे थाइनै बियोबा बिसोरनिफ्राय मोनखाया। आरो लोगोसे जोङो जेलाव थानाय बिथांमोनहाबो दिनैसिम गजायाखै। मानो होनना बुङोबा गावबा गाव पकेट मबिलास नङामोन बियो। हारिनि जाथिनि थाखाय मोनसे बर'लेण्ड आन्दालन खालामनायनि थाखाय गासिबो खस्थ'खौ मोनजोबदों। बे हिसाबैनो जोङो गासैखौबो मावफुंजानायखौ लुगैयो। आरो बेजों लोगोसे दिनै जेन'बा मार्टार्स फेमिलि होननानै बुङो एकेसिया, जायखौ होननानै बुङो बर' जाथि बा बर'लेण्डनि थाखाय नांबोनानै दिनै बिथांमोना मुंख्लं जालांबाय। आरो बिनि मुंख्लं जालांखांनायनि उनावहाय दिनैहाय एकेसिया होननानै बुङो। बे एकेसियानि मिनिङानो जाहैबाय बिमा बिफाया खस्थ' खालामनानै गावबा गाव फिसाखौ खांनायजों लोगोसे गावबा गावनि फिसानि सायाव बयहाबो मिजिं थायो बा थांखि थायोमोन बा टारगेट थायोमोन। बेजों लोगोसेनो दिनै फिसाया थैलांदोंब्लाबो दिनै बे एकेसियाखौ मोनोबा हयथ' बिमा बिफाया बोराय बुरैबाबो दिनै जेन'बा
बोराय बुरि लांनायजों लोगोसे दिनै फिसानि जेन'बा माबा मोनसे नेरसोनखौ लुगैयो दिनै बेखौबो मावफुंनो हायाखै। बेखायनो जोङो गोथौयै गभर्नमेन्टनिसिम दिखार नांनानै दुखु मोननानै जोङो दिनै बारे बार मिडिया लाबाय थानाय जादों। बेजों लोगोसे आं बुंबावगोन, मानो होनना बुंबा एनडिएफबिखौ फुथुला खालामदों। फुथुलानि मिनिङा मा? बयबो बुङो फुथुला होननानै, नाथाय जोंहा फुथुला जाबाय एनडिएफबि हिसाबै, नाथाय गावस्रा दखानदार जाबाय। दखानदारासो फुथुलाखौ फानगोन, नाथाय फुथुलाखौ फाननायजों लोगोसे सोर बायगोन फुथुलाखौ? फुथुलाखौ सासे गथ' गोरलैजों गेलेहोनो थाखायसो बायो। दिनै एसेबां गिदिर मोनसे संगठन, मोनसे एनडिएफबि आफादखौ थगायनानै दिनै एकर्ड खालामहोनानै दिनै एनडिएफबिखौ बे गथ' गोरलैजों गेलेग्रा फुथुलाजों समान रुजुनानै लानाया बिराद गोरोन्थि बिसिना। बेखायनो जों सोंखारिबाय थागोन आरो मानसिफोरनि सिगाङाव बेखौनो जों मबिलाइज खालामबाय थागोन। मानो होनना बुङोबा जोंनि मेन थांखिया जाहैबाय जोंना बिटिआर नङामोन। जोंनि थांखिया जाहैबाय बर'लेण्ड आरो बर' जाथि हिसाबै बयबो थांनानै थालांनांगौनि थाखायसो जोङो नांदोंमोन। नंखाय बे बिटिआरनि थाखाय जोंबो जेन'बा जोंबो हमजानानै दिनै हा हु फाननाङामोन। बिटिआरनि थाखाय, नंखाय बिटिआरनि थाखाय जोंबो जेन'बा दिनैसिम दासिमबो गखांनानै मोनसे सान्ति सक्ति होननानै बुंदों, नाथाय जोङो मिथिनायाव बियो असान्ति सक्ति होननानैसो जोङो सानो। बेखायनो जोङो खावलायहरगोन बिथांमोननिसिम, जाहाथे सान्ति सक्तिया जामारबायब्ला दिनै सान्ति भाबै जोंखौ दोननो रोंनांगोन। जोङो दिनैसिम बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दिनैसिम जोङो कट गानाङो। जों बहा मोनगोन बहा मोना, जोङो बेसेबां खस्थ'जों सोलिनांदों। दिनै बे हिसाबै जोङो बेखौल' बुंगोन, दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जानुवारि मासाव होगोन बा 22 फेब्रुवारि मासाव रायलायगोन होननानै बुङो। नाथाय फेब्रुवारि मार्च फैयोब्ला बेनि उनाव केन्डिडेट डिक्लेयार होगोन, बिनि उनाव जोंनो बबे समाव होगोन बिसोरो नंगौखौ बुंदोंना नंखायखौ बुंदों। जेब्लायबो जोङो खोनायो मिडियानि गेजेरजों बिराद सान्ति बिराद गोजोन फैबाय होननानै, नाथाय गोजोन फैनाय फैयैखौ रायजो राजाफ्राबो नुदों। आरो साफ्रोमबो एनडिएफबिआनो दिनै रावबो गोजोन थासारि हिसाबै गोजोनै रावबो थानो मोनाखै आरो थानोबो हायाखै। मानो होनना बुंबा अखा नायबानो सोरनिबा केस, अखा नायबानो सोरनिबा समस्या, अखा नायबानो सोरनिबा जेंना, जों बेसेबां कन्ट्रल खालामबावनो होननानै दिनै जोङो बेखौ लानानैनो दिनै जोङो बारे बार मिडिया खालामबाय थानाय जायो। बे मिडियानि गेजेराव बुङो बिसोरो सरकारा मिडियायाव दा ओंखारसै, प्रेस मिटआव दा ओंखारसै, नाथाय जोङो जोंनि समस्या इसिबां माने जेंनाखौ जोङो मोखां खाथेनानै जोङो बोरै बाख्नायनांगौ? जोङो बाख्नायनोबो हागौ, नाथाय जोंहा गाबोन अखा नायबानो जोंहा माखासे जेंनाया नुजाफैयो। जोंहा कर्टआव थांनाय, अबेबा केस मारिनाय, अबेबा उमुगाव थांनाय, जानाय लोंनाय थासारि समस्या, जों बेखौ जेरै फुटबल बादि जों जोगारनांगौ। आङो फुटबल साननानै जोगार हरनोसै हाग्रायाव, नाथाय बे बलखौथ' आंनि होननानै साफ्रोमबो न' खाथि खालाना सिनायजोबो, मिथिजोबो, बे बलखौथ' आंनो खनखांनानै होफैगोन ना। होमबा जोंखौ मा खालामनो नागिरदों? बेखायनो जोङो लुगैयो सरकारनिसिम, मोजां मावनो हायोबा मावथोंसै, जोङो मोजां मावोबा गोजोननाय होगोन। नाथाय मोजां मावाबा जोङो नंगौ बै समनिफ्राय जोङो खोनादों सासे दखानदार होननानैसो जोङो मिथिगोन। मानो होनना बुङोबा एनडिएफबिखौ दिनै फुथुला बाहायनानै दिनै फुथुलाखौ फानै फानै सासे दखानदारा फुथुला फानै फानै गावस्रा रां आरजि न'खर खुंगासिनो दङ। नाथाय बै फुथुला हिसाबै फुथुलाया मानसिसो जोङो, खिन्थु जों फुथुला नङा। नाथाय जों माजों सोलिगोन? मा सिन्था खालामदों नोंथांमोना फैगौ समाव जुदि मोनाबा नोंथांमोननि सुबिदाखौ? जोङो बेखौनो होनगोन, फैबाय थानाय समाव जोङो जानुवारि 27 थारिखनि गेजेरावनो जोंनि मोनफ्रोमबो समस्या जेंना बा रिहाबिलिटेसन गासैखौबो जोंनो मावफुंजोबनानै होआबा, जोङो बेखौनो बुंखाबायना, दाखालिबो बुंदों, सिद्दायै जोङो बिपिएफआव जगदान जागोन होननानै। जोंबो जाया, एसे गिदिर मोनसे संगठननि मानसि जानानै, मोनसे आफादनि मानसि जानानै, एक्स एनडिएफबि जानानै एकर्ड लाबोनानै दिनै गोदाव सोराव जानांनाय हिसाबै जोंबो जाया, जोंबो बिथांमोनखौ जाहोआ। बेनो नोंथांमोननि केसा दासिमबो जोबाखै। खायसेया जेलाव दङ, खायसेया जेनेबा न'आव दंबाबो थांबाय थानांगौ जादों। नोंथांमोननि केसखौ सालायनो सोर बिबान लादों? बे केस सालायनांगौ, रिहाबिलिटेसन होनांगौ, गासिबो जेलाव थानांगौ, एनडिएफबिनि खामानि मावनो होननानै दायथ' लानाया जाहैबाय दिपेन बर' सार, गबिन्द सार आरो बेजों लोगोसे जोंना एकदम सिनियर फेरेंगा सार दङ। बेखायनो आङो बिसोरखौनो खावलायहरनो हायो आरो बुंनोबो हायो, बिसोरनावनो दायथ'आ साथामानो लाजोबखादों। बिथांमोना मा बुंदों जे केसनि बेलायाव? बिथांमोना राजनितिक बाहाबै बेखौल' बुङो। मानो होनना बुङोबा ओरैबारै स्लेब बेखौनो माने दानखे माने फोजोबनो नागिरो, गासिखौबो बुरखाय नेनानै थाहोनानै फैबाय थानाय समावबो भटखौ जोंनिफ्राय मोनजोबो, बेखौ लाबालब खालामगासिनो दङ। दा नोंथांमोननि केसनि थासारिया मा पर्यायाव दङ? बेसेबां जोबथेसालियावबो दं माखासे, नोंथांमोनाबो हाजिर जाबाय थानांदों, जोबनायनि लामायाव दंना गैया? बेथ' दासिमावबो जोबनायनि लामायाव गैया। आरो आङो जेलाव थानाय एनआइएआव दङ, बिसोरखौबो गबोगोन आं बेखौ नुहुराखै।
मानो होनना बुंबा जेलाव थानाय मानसिफोरा गबोजोबोब्ला हयथ' जोंना रन्जन दैमारि सार दं नालाय रन्जन दैमारिखौ बिस्रा गिनाय दङ आरो बेजों लोगोसे बिसोरो जोंथ' नुवाखै मावनायखौ खिन्थु निउस पर्टेलावथ' बुङो दिनैसिम 3-4 बोसोर जाबोबाय जुदि गोसो होसारनानै गोसो गोथारै जुदि मावनायमोनब्ला मानसिखौ मानसि हिसाबै अननाय दंमोनबा एनडिएफबिआ इसेबां आलाय सिलाय जानानै दिनै गाज्रि माखासे समस्यायाव दङ बिनि सायाव बिसोरो आय होननाय दङमोनब्ला दा बियो 3 बोसोर गाहाम नाङामोन बियो मास मोनसेनिल' खामानिमोन।